2003नि सिगां जोंनि एरियायावहाय एनडिबिआ बबे जायगायाव गावद्लायामोन नोंथांमोना लकेशनखौ नायनो लुबैदोंब्ला आं खोन्थागोन। नैबे भिडिअनि गाहायाव 100 जननि कमेन्ट फैयोब्लानो बे लकेशनखौ आं थांनानै नोंथांमोननो साफा बिजिरनानै खोन्थाहैगोन। हेलौ रायजोफोर, नोंथांमोना आं दिनैहाय एनडिबिनि काहिनी खोन्थागोन। 2004नि सिगां एनडिबिआ माबायदि काहिनी जाबोआ, नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। नोंथांमोना नैबे गय बागानखौ नुदोंना, बियो 2004नि सिगांनि बाथ्रा दै। बेयावहाय फांसेबो गय बिफां गैयामोन। ओमफ्राय बियो बिनिफ्राय लानानै साफा ओरै दुब्लिमोन आरो बै समावहाय। ओमफ्राय नै बियो साफा लाइफांबारि गोम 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 गोममोन। बे समावहाय जोंनि गामियावहाय एनडिबिफ्रा लोमसाव फैयो आरो। ओमफ्राय मोनायावथ' उन्दुनो थाङोब्ला नै बेजोंहाय जोङो माइ जिगाब लानानै थांनो गोनां जायोमोन बिथांमोनहा हाग्रायावहाय एकदम हाग्रा जालांबाय दायो। ओमफ्राय नै बैजों मोनसे दं लामाया, आथिङाबो लेंग्रा नालाय एसे दिन्थिनो होमब्लाबो माने गोख्रै दिन्थिनो हाया आरो। नोंथांमोना नायलां, ओरैबायदिमोन आरो गोदोनि समावहाय एनडिबिफ्रा। जोङो उन्दुनायसिम माइ जिगाब लांनानै हैनांगौ गोनां जायोमोन। नामफोरखौ आं गोसोआव दङ दाबो, ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाथ'ला नामखौहाय। नै बेयाव दंग' दं, बेजों ओंखारनानै दंग' थांना रुजुनलांनानै हैना गोनां जायोमोन जोङो एनडिबिफोरनोहाय। माने हाग्रायावहाय माइ जिगाब बनानै उन्दुनो थाखाय। माने बैफोर जाथायफोरखौहाय आं दिनैहाय गोसोखांदों आरो बेनिखायनो नोंथांमोननो खोन्थादों आङो। माने बे जाथायखौ गोसोखांहोनाया माब्रै जादों, दाथ' एनडिबिफोरखौ लानानै एबा बर' हारिखौ लानानै मोनसे फिल्म बानायगासिनो दङ, जांख्रिथायनि थैसाम 2। बै फिल्मावहाय गासै नुनायफ्रा माने गोसोखांहोफिनो आरोखि, रिपिट खालामहोफिनो गोसोखौ। बेनिखायनो काहिनीखौ आङो गोसोखांदों आरो नोंथांमोना खोनासंलां। बेजों जेबो लामा गैयामोन, अनलि मानसि थाबायग्रा बेबायदिल'मोन। ओमफ्राय ओरैहाय खासिबारि रौ दैमा बियो। बेफोरबायदि बेयाव गय गैयामोन, बियो एकदमबारे हाग्रा कमप्लिट, बेनिफ्राय हाग्रा। दा बेजोंनो जोङो थांनानै बैयावहाय मोनसे जायख्लुब दंफां दंमोन बैयावहाय। दा दंना गैलिथाय नायहैबासो नुसिगोन। आंथ' लेंग्राबो थांनो हाला, मालाबा देखायगोन आं र'। बे काहिनीया 2004नि सिगांनिनो। ओमफ्राय फैनानैहाय 2004नि डिसेम्बर 24 थारिखआवहाय बिथांमोननि केम्पखौ भुटानावहाय 12टा 1टासो समायावहाय इण्डियान आर्मिया एटेक खालामो। ओरैबो सानजा सोनाब सा गासैखौबो। बिनिफ्रायनो खारनानै गोदाव सोराव जाबोदों। सोरबाया ओंखाम उखैनायजों थैदों, सोरबाया दै गांनायजों थैबोदों हाग्रायाव। बिदि जादों आरो एनडिबिआ। ओमफ्राय जायफ्रानाखि साफा सानै ओरैनो गोथाङै खारबोदों, सोरबाया खिथलि माइनि ओंखाम संनानै जानांदों। दावा रावा ओंखाम उखैनानैहाय हाग्रायाव हाजोनि थालिर फस्ला जानांदों। आरो गोबां काहिनी दंबावो, नोंथांमोनहाय आङो ससे खोन्थाबाय। ओमफ्राय 2003नि सिगां जोंनि एरियायावहाय एनडिबिआ बबे जायगायाव गावद्लायामोन नोंथांमोना लकेशनखौ नायनो लुबैदोंब्ला आं खोन्थागोन। नैबे भिडिअनि गाहायाव 100 जननि कमेन्ट फैयोब्लानो बे लकेशनखौ आं थांनानै नोंथांमोननो साफा बिजिरनानै खोन्थाहैगोन। बे गावलायनाया 2003नि सिगां जादों दै, खिन्थु आं डेटखौ गोसोआव गैला। जायफ्रा गोदोनि जारिमिनखौ गोसोखाङाखै दासिमबो, बे जांख्रिथायनि थैसाम 2 फिल्म शुटिं खालामनायाव थांनानै नाय, अब्लानो नोंथांमोननि गोसोआव गावनो गाव फिलिं फैगोन, गावनो गाव गोसोखांगोन। मोननैसो दङ जोंनि एरियायावहाय गोदो एनडिबिआ गावद्लायनाया आरो रेल गावद्लायनाय, ग्रेनेड खुबैलायनाय, दंफां मुरा जगुलायनाय। बाथि फुरा फुल गाइखेरनि आरो इयो। गोथाव। औ दे, औ गोथावबो दे बिरादनो। बरिया गोथाव। आमसिखा दखानावलै दिनै मुलि लायबावनो थांबाय। बाइकआनो जालेलाय दानिया गाज्रि जाना खालायबाय। लामा ससेयाव एफा गोजान थाबायबोनांबाय, गैयालाबो 2-3 किल'मिटार गोजान। दासिमबो मोनहैया। 2 घन्टा जानायसिम थाबायन। आयौ, बाइकफ्रा बिदि जानांगौ नालाय। कारप्रेटार ना मा होनो, बेनो टाउन पास जाया, पेकआपआनो लाया। मा
सिथिं सावनोसो लुबैलांजोब्बायथाय